खुलुमबाय दिनैनि NBN-नि बर' रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा जिल्लानि थेलेगुरि कालाकुसि बारवारि ओनसोलाव माइनाव फुजाया नैथि सानाव आगान होबाय सेथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2018 चेम्पियनशिप बादायलायनायाव थुनलाइ नार्जारिया सनानि मेडेल देरहादों बाक्सा जिल्लानि दाब ओनसोलफोराव मैदेरनि उदखार आरो मिस आसाम किड्स फेशन शो बादायलायनायाव देंखोस्रि बर'आ देरहासार दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा जिल्लानि थेलेगुरि कालाकुसि ओनसोलाव सान 7 हाबाफारि लानानै खुंनाय खुंगा स्निथि श्री लक्ष्मी माइनाव फुजाया दिनै नैथि सानाव आगान होबाय माइनाव फुजाजों लोब्बा लाखिनानै सोनाब तामुलपुर लाइमोन हारिमु आफादनि कालीचरण रामसियारिनि सुजुनाय मंगल सिंह बर'नि दैदेननायाव अमरनि देवलें आबुं थुनफावथाय नायजाब दिन्थिफुङो बे आबुं थुनफावथायखौ बेखेवनानै होयो दुलाराय आसाम कलिता जनगोष्ठी सम्मेलननि नेहाथारि डॉक्टर रमेन कुमार काकतिया बे आबुं नायजाबखौ गोबां रायजो राजाफ्रा अनसायनाय मोनदों होननानैबो सोनाब तामुलपुर लाइमोन हारिमु आफादनि आफादगिरि बिपुल बसुमतारिया मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायहरदों नर्थ इस्ट अलिम्पिक एसोसिएशननि बानजायनायाव 24 अक्ट'निफ्राय 28 अक्ट'सिम मणिपुरनि राजधानी इम्फलनि कुमान लम्पक स्पर्ट्स कम्प्लेक्सआव खुंफुंनाय सेथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2018 चेम्पियनशिप बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा गेलागुरि गामिनि तरायना थुनलाइ नार्जारिया आइजोफोरनि शटपुट बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हायो बिथांनि देरहासारनायखौ क'क्राझार जिल्लानि एसपि राजेन सिंहआ दुंब्रुदै बरायो बाक्सा जिल्लानि दाब ओनसोलफोराव हाग्रानि मैदेर फालोआ आबादफोरखौ खहा खालामदों जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला जफादंग ओनसोलनि आनन्दपुर गामियाव थांनाय हराव गोबां मैदेरनि फालो फैनानै सासे सुबुंखौ जायगायावनो इनायै जिउ खोमालाङो मख'नो गोनांदि 30 साननिबो बारा थाफैनानै गोबां मैदेरनि फालोआ रायजो राजाफोरखौ गोबां खस्थ' दुखु जारला खालामगासिनो दङ होननानैबो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों गुवाहाटी नोगोरमानि मासख'वायाव बृहस्पतिबाराव खुंफुंनाय दुलाराय आसाम किड्स फेशन शो बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि टंला हालामनि कावालिबाङा गामिनि थागिबि मुस्लिमा कामिनी बर'नि फिसाजो तरायना देंखोस्रि बर'आ मिस आसाम किड्स फेशन शो बादायलायनायाव 3थि मासि आवगायनो हायो Good evening, judges and my dear friends. My name is Denkhusi Boro and I am from Udalguri, Tongla. My hobbies is modeling and dancing. Thank you. रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों बाक्सा जिल्लानि थेलेगुरि कालाकुसि बारवारि ओनसोलाव माइनाव फुजाया नैथि सानाव आगान होबाय सेथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स 2018 चेम्पियनशिप बादायलायनायाव थुनलाइ नार्जारिया सनानि मेडेल देरहादों बाक्सा जिल्लानि दाब ओनसोलफोराव मैदेरनि उदखार आरो मिस आसाम किड्स फेशन शो बादायलायनायाव देंखोस्रि बर'आ देरहासार बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों